बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव बा गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव माने बेफोरबायदि जाथाया जानायनि थाखाय बिटिआर गोरोबथाया जे बेवहाय माने दाय दङ दाय जानो हाथावो बियो माब्लाबाबो जानो हाया भारतआ दिनै इन्डिपेन्डेन्स जाखांनायनि उनाव भारतखौ नोङो माने मोजाङै सासन खालामलांनांगौनि थाखाय सिकिउरिटि फर्सेस बा ल' एन्ड अर्डार बा पुलिस मिलिटारि बायदि मैया दङ दिनै इन्डिपेन्डेन्स जाखांनायनि उनाव उदां जाखांनायनि उनाव भारतआव गाबोन जुदि माबा मोनसे जायोब्ला बियो भारत उदांस्रिनि बियो गोरोन्थि जागोन नामा बियो भारत माने उदांस्रि मोननायनि बियो गोरोन्थि जागोन नामा बियो माब्लाबाबो जानो हाया क'क्राझारनि जिखिनि मोनसे जाथाय मैया फुंबिलिनि जिखिनि समनि जे एनकाउन्टार जे जाथाय बे जाथायखौ खोनानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जोबोरै दुखु मोनदों आरो गोख्रों रावजों जोङो सोंखारिदों दा बेवहाय जोङो माने फरेस्ट माने ओनसोल बा हाग्रा ओनसोल बा वाइल्ड लाइफ ओनसोलखौ रैखाथि होनांगौनि थाखाय बा जोंनि इक'लजिकेल बेलेन्स बेखौ माने रैखा खालामनांगौनि थाखाय जोङो बिफां गायनाय बा बिफां दाननायखौ जोङो होबथानाय बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों बे टाइमाव माबायदि मा राहाजों माने दंफां माने दाननानै जिखिनि मोनसे फालांगियाव माने 2 नाम्बारै बेबायदि मोनसे खालामनाय बेबायदि थासारिया मुगैथाव जादों बेयो 1 नम्बराव बन्द जानांगोन बियो 1 नम्बराव बन्द जानांगोन आरो जाय बिथांमोना 2 नाम्बारै दंफां लायनो थांदों आरो 2 नाम्बारै खामानि मावदों होननानै जाय बिथांमोनखौ फरेस्टनि माने डिपार्टमेन्टनिफ्राय जिखिनि गावथारनाय जाबाय बे जाथायाबो माने जोबोद माने मुगैथाव जादों आरो बे जाथाया जोबोद सोंखारि जाथाव जादों दिनै दंफां दाननाय बा हाग्रा सिफायनायनि मोनसे क्राइम बेखौ बन्द खालामनो थांनानै डिपार्टमेन्टआ आखायाव हाथियार लानानै दिनै सासे माने क्राइम मावनाय मानसिखौ बन्द खालामनो थांनाया दिनै बे आयेन मानसिखौ दिनै बन्द खालामनो थांनाया दिनै आरोबाव डिपार्टमेन्टनि मानसियानो आयेनखौ आखायाव लानानै बिथांमोना सासे मानसिनि जिउ फोजोबनाय आरो जिर' मोनसे डिस्टेन्सनिफ्राय जेनाखि गुलि गावनाय थासारिया माने जोंखौ माने खुद्रिखांहोदों बेनि थाखाय बे जाथाया बोरै जानो मोनखो बे जाथाया माने जानो मोननायनि गुदियाव मा दंमारो थारैनो जाय माने फरेस्ट डिपार्टमेन्टनि माने गार्डआ बा फरेस्ट डिपार्टमेन्टनि जेखिनि स्टाफसा माने गावदों बै बिथांमोनखौ जेरैखि जाया माने सुंद' समनि गेजेराव माने बिथांखौ माने हमनांगौ आरो गोख्रों मोनसे राहानि गेजेरजों साजा होनांगौ बे बाथ्राखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बुंनो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे जाथायनि सायाव CID मोनसे माने इनकुवारि नांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा इतिमध्य जोङो दाबि दैखांबाय बेनि थाखायनो बियो माब्लाबाबो माने लासै दाजाथों जुदि लासै जायोब्ला जोङो बेनिफ्राय आरो गोख्रोंसिन बाथ्राबो जोङो बुंनो गोनां जागोन बा जोङो आन्दोलनबो खालामनो गोनां जागोन दा जोंनि गुबै जेनाखि जोंनि थांखिया जाहैबाय जे फरेस्टआबो प्रटेक्शन जालांगोन प्रिजार्भ जालांगोन आरो मा होनदों आरो बेखौ माने होबथानो थांनायाव जिखिनि माने डिपार्टमेन्टनि जिखिनि खामानि बेबो आयेनखौ सिफायनानै जेन जाया बे बाथ्राखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लायबो लुबैयो खायसे सुबुंफ्रा समाजारि बिजोङाव बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव बा गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव माने बेफोरबायदि जाथाया जानायनि थाखाय बिटिआर गोरोबथाया जे बेवहाय माने दाय दङ दाय जानो हाथावो बियो माब्लाबाबो जानो हाया गाज्रि मानसिया गाज्रि खामानि मावगोन माब्लाबा आरो गाज्रि मानसिखौ दबथायनो थाखायनो दिनै मा होनदों भारतआव मा होनदों इन्डियान कनस्टिटिउसन दङ बा दिनै पेनेल कड दङ दिनै माने माखासे प्रिभेन्सन एक्टफोर दङ बेनि थाखायनो ल' एन्ड अर्डार बेनि थाखायनो दिनै पुलिस डिपार्टमेन्ट बेनि थाखायनो आर्मि पुलिस सेना बाहिनी भारतआ दिनै इन्डिपेन्डेन्स जाखांनायनि उनाव भारतखौ नोङो माने मोजाङै सासन खालामलांनांगौनि थाखाय सिकिउरिटि फर्सेस बा ल' एन्ड अर्डार बा पुलिस मिलिटारि बायदि मैया दङ दिनै इन्डिपेन्डेन्स जाखांनायनि उनाव उदां जाखांनायनि उनाव भारतआव गाबोन जुदि माबा मोनसे जायोब्ला बियो भारत उदांस्रिनि बियो गोरोन्थि जागोन नामा बियो भारत माने उदांस्रि मोननायनि बियो गोरोन्थि जागोन नामा बियो माब्लाबाबो जानो हाया बियो गोथौ माने साननो हायै बा सानगोथे मानसिफोरनि बियो अपिनियन आरो हाफ इनफरमेसन थानाय दिनै इउटुबाव सोर गेलेयो इउटुबाव हाफ इनफरमेसन थानाय मानसिफ्रा बाथ्रा बुङो प्रेक्टिकेल जायफोर खामानि मावो बिथांमोना इउटुबाव माब्लाबाबो बुङा फेसबुकाव माब्लाबाबो बुङा बिथांमोना माने माब्लाबाबो बुङा जायफोर माने आयदानि सोमोन्दै जेबो मिथिया जायफोर एकाउन्टनि सोमोन्दै जेबो मिथिया जायफोर माने बर' हारिनि माने मा होनदों रेभुलेसननि सोमोन्दै जेबो मिथिया मुभमेन्टनि सोमोन्दै जेबो मिथिया माहारियारि आफादफोरनि सोमोन्दै जेबो मिथिया बा बै जाथायनि सोमोन्दै जेबो मिथिया बेफोरबायदि मानसिफोरा बेबायदि माखासे बेसलेस खोथाफोरखौ बुंगोन आरो बेजों समाजा माब्लाबाबो दैदेनजाया आरो बिथांमोननिफ्राय जोङो माने एसे गोजानाव थानायानो मोजां आरो बा बिथांमोनखौ गोजानाव दोननायानो मोजां थारैनो बेफोरखौ माने समय मथे जुदि एक्सन लानो हायाब्ला समय मथे बेनि थाखाय प्रिभेन्सनखौ होनो हायाब्ला थारैनो जुदि कालप्रिटखौ जुदि समय मथे जुदि एरेस्ट खालामनो हायाब्ला पानिशमेन्ट होनो हायाब्ला थारैनो दुलाराय फरायसा आफादा जों इयुनाव बुंगोन जे फेलार जादों होननानै जोङो बुंगोन प्रसासना
नाथाय जोङो दासिमबो बुंदों जे दायनिगिरिखौ हमनांगौ दा बेवहाय रेप एन्ड मार्डार केस जादों बा हिउमेन ट्राफिकिं जादों बा नोङो डिपार्टमेन्टनिफ्राय बेवहाय माने फेक एनकाउन्टार जादों बा एनकाउन्टार जादों फेक एनकाउन्टारबो जानो मोना एनकाउन्टारबो जानो मोना दायनिगिरि मानसिखौ हमनांगौ हमनानै बिथांमोनखौ जेलाव दोननांगौ बा माने बिजिरसालिनि गेजेरजों बिथांमोनखौ बिजिरनांगौ आरो माबायदि आयेन मथे साजा होनांगौ बियो दिनै जोंनि आयेना बुंदों भारतनि आयेना बुंदों दा बे बाथ्राखौ जोङो डेम'क्रेटिक मोनसे अर्गेनाइजेसन हिसाबै इन्डियान कनस्टिटिउसनखौ मान होयो हिसाबै इन्डियान डेम'क्रेसिखौ जों मान होयो हिसाबै जोङो बेखिनिखौ जोङो हास्थायो जों माब्लाबा हिउमेन राइट्स भायलेसन जों माब्लाबाबो लुबैया जोङो हिन्जावसा बा आइजोफोरनि सायाव एट्रसिटिसखौ जों माब्लाबाबो जोङो गनायनो हानाय नङा बा सोरबा गोग्लैसोनाय न'खर बा गोग्लैसोनाय हारिनि सायाव एट्रसिटिस बा डिसक्रिमिनेसनखौ जोङो बेखौ माब्लाबाबो माने जों गनायनाय नङा थारैनो बे बाथ्राफोरखौ जोङो जेरैनो जोङो सासे मानसिया थांनानै थानो मोननांगौ बेबायदि थांनानै थानो लुबैनायखौ जोङो जेब्लायबो हास्थायो